Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ आङो सिलभार प्ले बाटन मोननायनि खुसियाव दिनैयो जोंहा मामाखौ हेल्प खालामनो नागिरदों ओरैनोबाथ' बादुलिसो मा जाखो सना आंलाय गाबदो होनना सानदोंमोन ओरैनोबाथ' गेमस्रि दैमारिया बादुलिसो अब्लाबो बिदि नङा दे मालाबा बिदिनो खाम मैगंखौथ' सङा खिन्थु आं माखौबा खामानिखौ हेल्प होयो जेरैहाय दिनै नायलांबाय थादो मा बुस्थुआव हेल्प होगोन आङो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ मा खालामसै शेयार लादो आं स्टार्ट खालामसै फैदो मा माबाना होदो नोंलाय आंलाय समफ्राम आं जानाय ल' सोंफ्लांलायबाय नै बाजिया लेमना होदो टेस्टी होगा कि नहीं रे बाबा गोथाव मा गोथाव ना जोंहा बिमानो मबाइल बायना होनानै बिराद हामा जाबायलै मा भिडिअ नायदो है मालायनि बेमार जानाय माबा जानाय भिडिअफोरखौ नायबाय थायो नालै गिलुलुनो नै बे बुस्थुखौनो आङो कालार फोननो नागिरदों मामानि दखाननि गोदान रेक नैबे बार्गार पेन्ट योर इमेजिनेशन नैबेखौ फोननो नागिरदों माबायदि कालार जायो नायनोसै ओमफ्राय नैबे मा होनोथाय मिथियालै आं जिखुनु इजों मिक्स खालामनानै फोननांगौ ब्रासआ नै बारा पेक खालामबाय थाना दसेनो गाबो बिराद दुगा जादों नायनाय नायलाय माहा जना दं नुवाखै नायलाय ओमफ्राय हाब्रु गोजा जाथुक्ल'आ मानो हाद्रि नांजोबबाय मिथिबायना माबा मोनसे बिनानै मोना हायाव दुब्ला उन्दुखायोलै मानो बिदि जायो गोदो आंबो बिदिमोन ना बेखायनो बेबो बिदि सनबाय नै दायो आंनाव जा जगार दङ बेखौ लाखाबाय आङो बे कालारखौ लाबाय ओमफ्राय बे बथलखौ बेयावहाय मगाव मिक्स खालामना लानानै फोननोसै आंहा माने एक्सपिरियेन्स गैया बेखौ आं दिनैसो फार्स्ट टाइम मावफेरदों बिदि कालार होनाय खामानिखौ माने आं मावना नायनो मोजां मोनो आरोना बेखायनो मामाया दानना होबाय कालारखौ बख'ना होसिगोन आरोना ओमफ्राय फोननोसै दायो आङो मिक्स खालामनानै लानोसै दखानिया बुंदोंमोननो बेखौ मिक्स खालामना लानांगौ बिदि होननानै ओमफ्राय बै मोनसेया लाइक रिमुभार टाइप आं मिथिला बेनि एक्जेक्ट नामखौ जिखुनु आरोना एसे लगायनानै होनांगौनो बाराद्राय होबाथाय जायानो कालारानो नांनाय नङा एसेल' होनानै बेखायनो लासै मिक्स खालामना लाबाय जेरैहाय मोखाङावहाय मा होनो जों बिउटि ब्लेन्डारखौ फोनो आरामहै बेबायदिनो बेखौबो फोननांसिगोन आरो अननानै ना मा होनो ओमफ्राय नै दायो आं बिराद मिन्थना खोथाफोर होनलांगोन आरोना नोंथांमोना मिनिनि थाखाय रेडि जाना ला ओमफ्राय नै दायो दाला मोखां गेमस्रि दैमारिया लासैहै कालार फोनगासिनो माने गाब फोनगासिनो बिमानि बे रेक ना आलमिरा होनो मिथिला जिखुनु जियानो जादोला कालारखौ हुसो फोन गेमस्रि फोन जिउआव गासैबो
जिउआव गासैबो बुस्थुखौनो सोलोंनानै लानांगौ मा थिग नै आंनाव फैसा दङब्ला गाबोन गैयाबो जानो हागौ बेखायनो जोङो मोनफ्रोमबो खामानियाव आखा फाखा जानाया गोनां जोङो जेब्लाबो साननानै थानाङा जे दिनैनि समा जुदि गोजोन मिनिखोलोबा गाबोनबो जै गोजोन मिनिखोलोआनो थागोन बेखौ साननो नाङा बेखायनो जोङो एलार्ट जानानै थानांगौ स देट जिखि जाया सम फैया मानो जों सौसिनानै मोजां जिउ खुंनो हायो मोजाङै मिनि खुसि थानो हायो आरो दिनै आं मोनसे खोथाखौ बुंनो सानो जे माखासे भिडिअफोर दङना जों फेसबुक बा इउटुबफोराव नुयो बांसिनानो जे सोरबाफोर मानसिया सोरबा गोरिबखौ बा सोरबा आंखाल जानाय मानसिखौ हेल्प होनायाव भिडिअ बानायनानै माने होयो ओमफ्राय बेखौ माखासे मानसिफ्रा ट्रल खालामो जे श' अफ खालामदों गावखौनो बिराद मोजां मानसि होननानै देखायनो सानदों भिडिअ लानानै आरे भाई नोङो जुदि मदद खालामनोबा केमेरा लायालासिनो मदद खालाम माबा माबि बिदि होननानै बिराद ट्रल खालामो खिन्थु बेराफारसेथिं मोजाङै गोथौयै साननानै नायोब्ला बे सोरखौबा हेल्प होनाय बा सोरखौबा आंखाल जानायाव नांगौखौ होनो हानायखौ भिडिअ खालामनानै शेयार खालामनाया मोनसे मटिभेट खालामनायसो जायो देट मिन्स मा गोबां मानसियानो दङ बेबायदि बेनि गेजेराव आंबो सासे जाय मानसिया माबा मोनसे इमोसनेल भिडिअ नायबानो इमोसनेल जायो माबा मोनसे मटिभेशनेल भिडिअ नायबानो मटिभेट जायो माबा मोनसे हेपि माने मिनि खुसि भिडिअ नायबानो मिनि खुसि माने आंनि मोखाङाव माने मिनि खुसि माने जायो आरोना बिदि माने जोंफोरबायदि मानसिनि थाखाय बेबायदि मटिभेशनेल भिडिअआ बिराद गोनांथि आरो सोरबाफोरखौ पुर मानसिखौ दुखिया मानसिखौ हेल्प होनायखौ शुट खालामनानै केपचार खालामनानै शेयार खालामनानै भिडिअ होनाया जेबो गाज्रि खोथा नङा आंनि थाखाय दै नोंथांमोनाबा मा सानो आं बेखौ मिथिया बाट आंनि थाखाय आं बायदि मानसिनि थाखाय बेबायदि भिडिअ बानायनानै हगारनाया बिराद मोजां मानो होनना बुङोबा बेखौ नायनानै जोङो एसेबाबो इन्सपायार्ड जायो माने जों बेखौ नायनानै माने सानो जे बिथाङाबोथ' मिलियनारि बा क्ररपति नङा बाट अब्लाबो जा हायो जा एसे थाइसेबाबो थाइनैबाबो जा एसे हायो हेल्प होनांगौ माने हेल्प होलायलायनांगौ बेखौ मानसिनो देखायनो थाखाय नङा इसोरा गासैखौबो नुहुरजोबखायो आरो जों मानसिनि सिगाङाव मोजां जानो सानबाल' जाया मानो होनना बुंबा उनाव लेखा जखाया सब उपरबालायासो खालामो बेखायनो इमान साधु देखायनानै बा मालायखौ इसेबां ट्रल खालामनानै जेबो लाब गैया आरो बेफोरबायदि हेल्प खालामनाय भिडिअखौ जुदि ससियेल मिडियायाव आगारनाय जायो बेखौ बै मानसियाबो श' अफ खालामनो थाखाय हगारा होननानै आं सानो आरोना माने आंनि साननायाव बिदिनो सानो आङो ओमफ्राय आरो मटिभेट खालामनो हायो आरोना बेफोरबायदि भिडिअआ आंनि थाखाय बेबायदिनो सानो आरो नोंथांमोनहाबा मा सानो मिथिला आङो मा मिस्ट्रि नोंसानि न'फोरावबो सोरानावबाफोर कालार सालारफोर नांगौ खामानि थाबा आंखौ लिंहरबानो जाबाय आं बिराद गोरों माने जिसै आं रुमखौ इदि बाह गेमस्रि मा एसे रोङो नोंलाय बहा सोलोंनानै फैनायब्रा एसां गोरोंलाय नोंलाय देलाय बुंलाय इमान गोरों होननानै सानाखैमोनलां नोंखौ गेमस्रि दैमारि बाब बिराद गोरों मालै ना साबास दे साबास बेटा एकदम साबास सोरनि थाखाय पार्पल कालारा फेभरेट कालार आंनि थाखायथ' वान अफ माय फेभ कालार होनोबा पार्पल
आं पार्पल कालारखौ बिराद मोजां मोनो खिन्थु अभार डार्कखौ मोजां मोनो आं एसे लाइट पार्पलखौ मोजां मोनो बिराद मोजां मोनो आङो ओमफ्राय मा होनो आखाइ थिखांखा दै आं बुंनाय खोथाखौ खोनादोंबा जाय बिथांमोना बादुला खिन्थु बिमा बिफाखौ बिराद हेल्प खालामनो सानो मोजाङै जाहोनो सानो आं बायसा खिन्थु बिराद बादुलि दै मावनो सानो खिन्थु मावनो हाया बिराद बादुलि एबारै नानिया होगासिनो आं एसे मेंबायना नै नानिया होगासिनो आं एखिनिखौ होबाय बारा रोङाखै आरोना मोनालायलायबाय मा खुसुरि ए बेदरनि बिदै होनायनो बेदरनि बिदै मायो बेदरनि बिदै जानोसै जाखाय दानसेखौ जोबनोसै गोथाव मार आंनो मोनसे हरबाव गोथाव मार आं बिराद मेथाइ खननो लुगैबाय मेथाइ खननायनि सिगां आं मोनसे खोथाखौ बुंना लानो आं लिरिक्सखौ ना दिनैसिम मोनसेबो कारेक्टलि रोङा स' माबाफोर भुल गोरोन्थि गेना गोरोन्थि जायोबा निमाहा हो आं बे मेथाइखौ जानानै दा मा मेथाइ खननो लुगैदों मिथिबाय दा कसुरि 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 दिं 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 जोब्बाय बेयावनो मा बा नानि दख'नानि कालारदो मिलायलायलायदोंलै माथो बिराद गोरोंलै सानाबो मोनाबाय हनै हाबलांबाय सानाबो मोनाबाय हनै हाबलांबाय हनै मोदायनि सियाराबो हारसिंनो सोमावग्लुंबाय बेनो बिराद डिस्टार्ब हाइवे खाथिनि न'बाथाय पेपेरे पेपेरे पे जानायनि जायिनि पेपेरे पे पेपेरे पे एकदम बारे नै खस्थ' मस्थ'यैबाबो मोनाजासिम आरामै आखिखांबाय दे बारा जाबायबो जायाखैबो मा होनबावनो दा अननानै मावना होनाय बुस्थुखौ जायाखै होनबाबो रागा जोंगोन गेमस्रि दैमारिया आरो जादो होनबाबो आंनो मेगनजों नुथारनाय मिथिखानाय जादो होनबाबो फेक कमप्लिमेन्टसो होननानै सानगोन खिन्थु दिनैसो मिथिबाय जे मा होनो प्रेक्टिकेलि खामानि मावनाया बेसे गोब्राब ओरैनो खुगा आन्थाल' पेक खालामनानै बिराद इजि माने खालामनो थाखाय पेक खालामनो नायनाल' बुंनो थाखाय बिराद इजि जेब्लानोखि खालामोना खामानिखौ अब्लासो मिथियो जे बेनि मेन खस्थ'आ बोरै आं दिनै बुजिबाय आरो माने नैबे गेमस्रि दैमारिया बुजिबाय कालार फोननायखौ बिराद इजि नुयोमोन खिन्थु बिराद खस्थ' दे भाइ बेयावबो मामाया खामानि मावनायखाय जोंनो अमा बेदर लाबोनानै दोनफैदो बे सुपारिना ट्रेक्टर ओमफ्राय नैबेसो बेदर मोजाङा जाहोसिगोन आरो माने आंनो खामानि मावना होनायनि कालार फोनना होनायनि नै ओमफ्राय नाबो लाबोना दोनफैदो वाव टुकुलु मा सना माबा 1 घन्टा उनावनो नै अमा बिथै एवनाय ओमफ्राय अमा बेदरा नै किरा কত টেস্টি রে বাবা এই যে গাহরির মাংসটা
কি কইতাছস এই যে এইখানে এই মাটির মধ্যে হ্যাঁ ঠিক আছে आं आंनि लोगोजों रायलायबाय थादोंमोन आरोना लोगोफोरजों रायलायबाय बहुत गोबाव जाखायोना बेखायनो बेयावहायनो दोनथ'नोसै भिडिअखौ स' दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच गाइस लाभ इउ बाय बाय